मानाव गेदेर नोंथाङा बे समाव थामथि बर' गोरोबथा जानो थांबाय थादों। दुलाराय बर' फरायसा आरो NDFB बे आफादा दिनै थामथि खेबनि थाखाय बर' सुक्ति खालामनो थांदों। दा नोंथाङा दुलाराय बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि हिसाबै बेनि सायाव मा बुंनो सानो? साबायखर समनि थान्दै खौरांगिरि नोंथां। दा नोंथाङा जिथु मोनसे सोंलु सोंदों, बे सोंलुनि फिनाथ' जोबोर गोलाव जायो, तबे आं खम समनि गेजेराव आंनि साननायखौ फोरमायनो सानबाय। दा जिथु दाबावैनो माने भारत सरकार आरो जोंनि बर' हारिनि दावहारु हान्जाफोर फारसेथिं सोमावसारारि आबसु आरो बेनिफ्राय NDFB नि गेजेरजों जि मोनसे थामथि माने सुक्ति एबा एकर्ड जानो ओंखारदों, बेखौ खोनानानै जों जोबोरैनो गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों बे थामथि बर' सुक्तिनि गेजेरजों बा बर' गोरोबथानि गेजेरजों जोंनि बर'नि गांनाय उखैनाय बेफोरखौ हयथ' माने फोलोमजोबनो हायाब्लाबो निश्चय गोबांखिनि बिथिङावनो माने सुफुंनो हानाय मोनसे माबाखौ मिजिंखौ खालामदों, आसा खालामदों। बे सुक्तिनि गेजेरजों मा जागोन माने जोंनि बर' हारिया निश्चय उननि समाव दा जेसेबांखिनि दावगादों बेनिख्रुइ साबसिन दावगानायनि मोनसे खाबुफोरखौ मोननो हाथों, बेखौ आसा खालामदों। आरो बेनिफ्राय मोनसेया जादों जोंनि गेजेराव जि मोनसे गोलाव समनिफ्राय जोंनि माने आलादा हादर बिनायनि जि मोनसे मिजिं नाजाबोनाय, बे नाजानाया निश्चय एसेब्लाबो जाफुंनायनि माबाखौ नुहुरदों, सिमांखौ नुहुरदों। दा बेखायनो आसा खालामदों बे गोरोबथानि गेजेरजों जोंनि बे गांनाय उखैनाया माने सुफुंजागोन, बेखौ आसा खालामदों। आरो बेनिफ्राय जोंनि गेजेराव जि मोनसे बे गोरोबथाखौ लानानै गुबुन हारिफोरनि गेजेराव मोनसे जि मोनसे सन्देह माने बर'फ्रा माबा मोनसे खालामनो ओंखारदों मादों जिथु साननाय, बे साननायखौ आं सानदों अमुलक। सरकारा निश्चय जिथिंबो नायनानैसो सुक्तिखौ खालामनो नागिरदों, गोरोबथाखौ खालामनो नागिरदों। गथिखे बेहाय गुबुन हारिफ्रा गिनांगौ सन्देह खालामनांगौ जेबो गैया होनना सानो। निश्चय हारिनि जोंनि दावगानायनि फारसे सरकारा माबा मोनसे मोजां फिथाइ होनो थाखाय बे खामानिखौ आवगायहोदों, आं बेखौ आसा खालामो। जोङो बे 33थि बोसोरसालिया जथुमा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आबो बे खुंनायनि गेजेरजोंनो आं बेखौनो रादाब होनो सानो, जोंनि बे दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आबो बेनि दारै जोंनि आइजोफोरनि मोनफ्रोमबो जौगानाय बिथिं मावनाय आरो बर' हारिनि सिनायथि मोनफ्रोमबो सोलोंथाइ खान्थि हारिमु मोनफ्रोमबो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव जोंनि आइजोआबो मावनो गोनां बिबान दं। बेनिखायनो जोंहाबो आइजो हिसाबै आबौ हिसाबै जोंहा समाज फोसाबनाय गोबां माने हौवाफोरजों समानै मावनो गोनां हाबा दं होननानै जथुमानि गेजेरजों आङो रादाब होनो सानो।